Happy New Year लोगोफोर 2025 फैलायबाय Happy New Year नि बयखौबो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय थालायबाय लोगोफोर स' मादि जालायगोन जोंनिया बे 2025 बा 24 आथ' थांखांनानै मा जालांखो पात्तायानो मोनासै दा नायनोसै 2025 आव मोजाङै मोजां जालाङो नामा साननाय हनाय खामानि मावनाय गासिबो स' लोगोफोर थुदो बयबो नायलांबाय थादोलाय बाहेराव बेरायहैनोबो आखायाव गैजाया नालाय गुरलाबानो ओंखायनो न'आवनो थानानै बेरायनोसै दसे न' खाथियावनो गुड मर्निं लोगोफोर माबोरै दं फुङावनो सिखारनानै मैया बिराद अखा हादोंमोन ना हरसे सानसे लामायाव बायफार मारिनानै सिबखांनानै फैबाय दा जोङो बिमा फिसा दुकानाव थांनो नागिरदों गाइखेर लायनानै साहा लोंनोसै आरोना मैया गाइखेर लायनाय जायासैमोन दाख्लै लायनाया मैया मोनलोङासैनो दाख्लैनो जोबखादो ओमफ्राय मैया अखा हानानै सानसे ओंखारनोनो हायाखैमोन आरो रानिया मैयायो सानसे देलायनानै दिल्ली गेट नायनो थांनो थाखाय ओंखारनानै अखायानो गायासै बिराद मोजां मोनबाय आं फुङावनो माने सिमां गाज्रि नुनानै मैयायो दलंनिफ्राय गोलैनाय सिमां नुदोंमोन आरो ना रानिखौ बेनिखायनो आं बिराद थांजानो बादो गोसोआ ओरैबायदि दुखु जादों आरोना मा जागोन मा थागोन होननानै बेनिफ्राय थांजानो बानानै आङो थांनाङा दिनै अखा हादो थांनाङा होमबाबो मानिथारा जि देलायगासिनो ओंखारगासिनो जिरायनानै नेगासिनो अखा गानायखौ ओमफ्राय अखाया सानसे गाखायासै आरोना अखाखौ आं बिराद दै नगार मोनबाय आरोना एकदम अखा गायैनि थाखाय थांनो हायासै बिसोरो मारै मेट्र'जों थांगोन होनदोंमोन ओमफ्राय मेट्र'जों ओंखारनानैबाबोथ' मादि बेरायगोन अखा हानायाव होननानै आङो बुंबाय थादों होमबाबो बिसोर मानिथाराखैमोन आरो ओमफ्राय आङो बेलासे न'आव फन हरबायथ' ओमफ्राय दादैनि फंबायानो मैया फुङाव थैबाय आरोना ओमफ्राय आं बेखौनो सानबाय जे आंनि सिमाङा बिथिंसो जाबायदां होननानै स' लोगोफोर नायलांबाय थादोलाय दखानाव थांनोसै जोङो फैदो पार्कखौ नुफेरथाराखै साखाथिनि पार्कखौ दिनै नायहैनोथ'लाय रावबो फैयाखैदां अखा हानायखाय हा बबेयाव पार्कआव बेरायनो दसे लामाया ओरैबायदि गाज्रिमोन बे दंफांनि बिबार बिलाइ सोरिदो सजना बिबार गोरान दङमोन आरोना पुरा बायफार मारिजोब्बाय जोङो ओइ खनायाव लागै हा मा जाखो मासि बरिया जादों न' आया बिलाइ गोमोना सोरिनानै जि बरिया नुदों बिबार बायदि गोमोनो ना रावबो गैया दिनै पार्कआव नङाबा जि भर्ति जाखायो फुंनि 4टानिफ्रायनो खोमसिनिफ्राय दिनै बिराद बरिया जादों माथो बिराद मिनि फैग्राफोरा गैया दिनै बिराद ग्ला मिनि फैथारो आरोना पुलिस स्टाफफोरा फैनानै एक्सारसाइज खालामो मिनिनाय बरिया नुदों माथो ना बिलाइ गोमोनखौ बिबार बायदि नुदों आइयाव लागै दिनै बेरायगोन र' आइ खनायाव लागै गेलेग्रा दोंसोगारो ओमफ्राय नै खाथियावनो स्कुल दङ ओमफ्राय बेनि स्टुडेन्टसफोरा जि हाल्ला गेलेफैगोन दा दावरावनो गांसे गांनैल'खा ओइ जिरायग्रायाव गाखोबा हागोनदां बादल'लाय गांसे गांनैल'खा निम बिलाइ निम पात फ्राय एवना जानोसै दा आङो थावजों बाब हो मोनसे मोननैल'खा बारा नाङा जि मोजांथार इनिखायसो जि ग्ला मिनि फैबाय थायो इयाव मानसिफोरा जि इन्टारेस्टिं मिनियो आरोना इयाव
डेन्जार स्पिड खारहैयो दिनै खाराखै हा मा नामि मानबायबाय थाग्राफ्रा लेनजाय गोलावा हा मा नामलाय गेलेरिया नै इसोरो जि मानबायनो हायो रावबो बुथारा आरोना बुथारनो मोना बेयाव आइ खनायाव लागै थांनि थलाय एसां गोबाव जाबाय जोङो दरखंआवनो दोङो बे पार्कआव ओरैबायदि मानसिफ्रा हरनिफ्रायनो थाबायफैयो खारफैयो गेलेफैयो जोङो खिन्थु सानसेबो हाबफैफेराखैमोन नै दिनैसो नैयाव मिटिं जाबाय थायो पुरा मानिबा एवारनेस मिटिं जाबाय थायो माइकआव खोनालाबाय थायो जोङो हनै जोंहानि न'आ दरखंआवनो आरोना अब्लाबो जोङो फैनोनो माने हाबनोनो गोसो जाफेराखैमोन आं दिनैसो मालाबा थांगोन सानबाय थायोमोन आरो आङो गथ'फ्रा गेलेलाबाय थायो इयाव स्टुडेन्टसफोरा हा मा जादों आयु दंफाङा मासि साइज नागिन फिल्माव लानायफ्रा इफोरसो नामालै सिनारिखौनो एखे बायदि नुथारबाय आं नागिन सिरियालाव लानाया हा रानि दखना गिफुरबाय आंना दखना गिफुरबाय दरखंआवनो पार्क दोङो सानसेबो हाबफेराखैमोन जोङो दिनैसो हाबफैफेरबाय आरोना ओमफ्राय मिन्थिलाय आङो खागोन नंबाय थायो जोंहानि लामायावबो दोङो दरखंआव खानोनो हाया जि गोजौ दोङो आरोना ओमफ्राय इयो एसे गाहायाव सोरो मानसिया बिबार बायदि नुदों आरोना इखौ आयु आंनि गालियालाय मानो गेवलाबाय थायो दिनै हरसे उन्दुनो हायाखै आं उदै सानानै आरो गाइखेरसो लोंनो नागिरबावदो गेससो जागोनदां दा गाइखेरसो लांनो फैबावदो आरोना जोङो हा माथो बिफाङा बिलाइयानो गैथारला हा सोरिजोब्बाय नामा हा नैलाय बिफाङा बिलाइयानो गैला मैसोनि गाइखेर नागिरनानै मोनासै जोङो मा होनो मोसौनि गाइखेरसो लाबोबाय मैसोनि गैयानो दिनै रानि आंखोलालाय गाइखेर लानानै मोनफैबाय जोंहानि न'आव निम बिलाइबो लाबोबाय गाइखेरबो लाबोबाय ओइ दरजा फाङालासिनो थांदो ला अखा हानायखाय नै मोजांथार मोनदो थान्दा la
बेयो जोंनि आसामाव थांनाय लामा नै आसामाव थांनाय लामाया गोथेबाय सजनाया गैला जाजोब्बाय दाननानै जोंहा सनानि मैदेर जाहानि सनानि मैदेर सिजोब्बाय हनै दैया फुरा दै हाबलांजोब्बाय